जों ताबक मुम्बाइनि त्रिपुराबो फाइ दंगो के जों जे इपास जोंनि बुमंलिस थाली आंगे इपास मा yang tomago sar mebar kumar जों हेल्प थागे इपास रो हा बनि बांगे sar mebar kumar no belai के हामबाय ते जेवर जों तक भिडिअ रे को फाइ तमानि ट्रेन चले जाक सिं तंखा ट्रेन चले जाक तंखा के सिनि बॉयस कहा के गायाफा नमागे खरां कहा के गाली आफा नमागे खुलुमखा आं चांति जमातिया मुम्बाइनि दिनै ट्रेन मानखा त्रिपुराव फायनि बागै बेलायनो आसुखिनो खुसि जतनो बेलायनो बेलाय गोदो लकडाउन फासौजा मासाया मानंग yang लाइव जों थानाय माया आंलाय तंगै दिनै अलरेडी ट्रेन माखा हानबोङै बेलायनो खुसि इखिते जों हामबाय मारावो आं हामबाय मारावो sini Nepal Kumar Sano tengah homale जों 30 जना पास मायang लाइव तंखा sini उपाय स्क्रि का फायनि मा फाय थाव संयावो sini सार संना हेल्प फायनि सोवा मानि बागै बेलायनो हामबाय ते त्रिपुरा सरकारनोबो हामबाय जों इपास माया तंमानि बागै बनो sini सार मेबार कुमार हेल्प फायखा इनके बनि बागै नि रकमा सागा मुसु फैसा साबाय Kasar, belai kena hambai te yang sangat kuliah, sari kaham sar no janago. Sen omai ke belai ni report belai tongmai ni janago. Dini sar omai ke suama ni pushing tu jin belai kini. Dini atas cacane yok sama mah omai hai belai ke. Dini sar suama ni dini sendiri ipas mana ke. Lagi sendiri tahu plane no kalai je. Tak belai tunggu orang mahal pushing lo. Sini Triprani orang already dini Mumbai ni nijeni rajyo ma फायनाय ने बसु खुसि जतनो बिसा अनुगयानि जतनो खुसि दिनै बेलाय खुसि आसनि सामाया सिनि बराव सराय खनाय बेलायनो जों कस्त खालाय खनायनि सिनि माइ मुइसे खालाय दिनै आसके खुसि निगाव खालायखा आरो